दिनैनि ब्लगा हाखु दाखु ओमफ्राय सरलपारा थांनो ओंखारदों एसे थांनि मा जायो ओमफ्राय सासे नै गस्लाबो गाननो मोनाखै बिदिनो लांबाय मोदोमाव सारखोलाबायनानै ओइ मा खालामदोंब्रा हा ओरैनो बेरायदों गारि लानानै जमना दङ गस्ला गानहोलायबावालै फाग्लासो लांथियानो फैनांबाय नै आंखौ दिनैहाय थांनि दिनै बहा लांनाय जायो बियो देखाजाक कहेर पानि कहे जाय तो बिदिब्ला जों मार्सिडिज बेन ओइ गिदाखें थांनि सरलपारा थांनि बिसमुरि हाबबाय जोङो ओमफ्राय गेटखौबोथ' नोंसोर नुखाबाय जानांगौ ओमफ्राय नायनोसै दिनैहाय सेकेन्ड टाइम थांनोसै लोगोफोरबो दं ओरैहाय मा जादलाबायखोथाय मानसिया मा केक जादलाबायबाय नों ओंखाम उखैनो हालानो ओंखाम संना होजायाखै बे बिसिजों लामानि अबस्था ना नै बेफोरबायदि आरोखि ओरैबायदि गाज्रि अबस्था नायनोसै दा लामाया गारिया ओरैहाय हाग्रा गेजेरावथ' नेटवर्क मोना नालाय टावारबो मोना लामाफोरखौनो एसे नायलांनोसै बिदि ब्लग लाबोया गोबावखासैमोनबो देखा जाक कहेर पानी कहे जाय बिसमुरि वेलकाम टू सरलपारायाव जोङो सहैसिगोन जों फार्स्ट उल्टा पानिखौ मोनगोन उल्टा पानिनि दैखौ आं खोन्थागोन नोंसोरनो मानि थाखाय उल्टा पानि नाम थादों ओरैनिफ्राय जों दावखोगासिनो दङ बिसमुरिनिफ्राय जों दा थांगासिनो दङ नै दा ओरैहाय ओरैबायदि हाग्रा गेजेरखा हाग्रा गेजेरावसो आरोखि मथथे थ' जों थांग्रोनि नङा होमबा उल्टा पानि नामा मानि थाखाय उल्टा पानि नाम थादोंमोन आं बे जायगाखौ एसे खोन्थानि मा जाहोननि थाखाय नैबे मोनसे सिगाङाव दालां दङ उल्टा बोहैनाय ओरै सानजाहा ओरै सोनाब ना सोनाबनिफ्राय साहा सानजाहासो बोहैलांनाय दै दं बेखौसो नोंसोरनो एसे खोन्थालांनि बेनो जाहैबाय उल्टा पानि ना नै बेनो दैया उल्टा पानि ओमफ्राय दैज्लाङावहाय ओरैहाय सोनाब गालि नालाय सोनाबनिफ्रायसो ओरैहाय सानजाहा बोहैलाङो आरो नैबे मोनसे नैबेजों बोहैख्लायो आरोखि ना बेनि थाखायनो उल्टा पानि नैबे दैया नै ओरै सानजाहासो बोहैगासिनो दङ बे सानजाहासो बोहैलाङो आरोखि बिनि थाखायनो बे दैनि जायगानि नामा उल्टा पानि ओमफ्राय आरो मोनसे जायगा दंबावो जोङो सरलपारा होनना बुङो बैयावहाय भुटान बर्डार ओमफ्राय बियो भुटाननिफ्राय बोहैबोनाय दै ना बे दैखौबो नोंसोरनो एसेब्लाबो एसे खोन्थानो नागिरदों ओनसोलखौ बे जायगा ओनसोलखौ उल्टा पानि होननानै बुंजोबो ओमफ्राय गोदो बावहाय आर्मि केम्प थायोमोन जेब्ला सिजफायार गैयामोन ना अब्लानि समाव नै बावहाय आर्मि केम्पफोर थायोमोन दा आर्मिफोरबो थाला दा गैला दा फरेस्टफोरनि बा बिदिनो माबा मोनसे बांग्ला ना बेबायदि जानानै दङ आरोखि दा नैबेनो उल्टा पानिनि दैया सोनाबनिफ्राय सानजाहा ओरैहाय थाङो आरोखि थ' बिदिब्ला जों नायलांबावनि सरलपारा दैखौ दा सफैबाय जों सरलपारा बाजार ना सरलपारा बाजारखौ एसे नोंसोरनो नै ओरैबायदि नुलांगोन आरोखि नुथाय ओरै राइट साइडनिया बाजार थाङो ओरैहाय राइट साइडजोंहाय बाजाराव हाबो जों दा बैयावहाय मोनसे लामा दंबावो टार्निं राइट साइडजोंनो थांगोन जोंबो राइट साइडजोंनो हाबनानै एसे दैयाव गेलेहैनोसै उफाय गैया गरमजों थानो हायाना मानसिफ्रा बहुत मानसियानो फैदों टाउननिफ्राय फैदों राइट साइडजों गिदिंलांसै ओरै गामि हाबबाय ओरैबो गामियाव थांनो थांनाया जाय हक ओरैहाय हाबलांनायसै जों थांनि मा लोगो मोनलाङो एक्सुवेलि ना नैबावहाय काउन्टार हिसाबै मोनसे दं बाइकआव 100 रुपिस लायो ओमफ्राय बिदिनो गारि फिसाफोर लाबोयोब्ला 200 खरि लायो ना ओरैबायदि मोजां दा सोरबाया जुदि हर थाफैनो गोसो ना टेन्ट लानानै बा फेमिलि थाफैयोब्ला थाफैनो हागोन थ' बेफोरबायदि लेथ्रा माबाजों खालामनो मोननाय नङा मोजाङै आरोखि थ' जों नायग्रोना लानि नङा होमबा गोबां मानसिफोर दं बेफोरबायदि आरोखि
गुबुन गुबुन जायगानि ओरैबायदि मोजां जायगा दङ जायगाफोरखौथ' आरो दा बुंसै I love सरलपारा ओरैबायदि नै जायखौ बुङो आइ लाभ सरलपारा लुक ओरैहाय फेमिलि बावहाय इन्जय सेंग्रा सिख्लाफोर ना सरलपारा सफैबाय नायदो दानिया ओरैबायदि हाजो नै बावहाय माबाफोर लायो नामाथाय आं बेखौथ' मिथिरोंला जाय हक हाबैनानै नायग्रो बै हाजोआ जाहैबाय भुटान ओमफ्राय बयबो बावहाय बेरायफैयो ओरैनो सान्दुं गोसायाव गुसु हाजो खर'सिम थांनानै नायनायनि मा दं मा गैया जों एसे नायनायनि ओमफ्राय बावहाय पिकनिक जाफैग्राफोराबो ना बांसिनानो गुबुन हारिफोर गोजासो दे बर'फोरखौ एसे खम नुगोन आरोखि दे बिदि टेन्ट हाउस लालायना थाफैदों बर'फोरा सरलपारा दैयाव फैनायावहाय जों बेरायनो फैदोंमोन एक्सुवेलि जों मोनसे फिसा दखान दं ओमफ्राय बावहाय मा मोनजागोन बाजै मा मोनजागोन हा आं बे बाजैखौ नेपालि बायदिसो मोनदोंमोन नंगौ थेंक इउ दखानाव हाबफैदों लोगो मोनफैदों बा आं सानदों मा नेपालिसो दां सानदों आं माने नायजागोन दा जेबो गैथ'आ अमा नै बावहाय अमा दं ना नै गोथाव दा बुंसै अमाखौ जाना लाग्रोनि बा उनाव बाजैजों एसे डायलग मारिबावनोसै जिहेतु आंनि बे मोनसे चेनेलखौ नायबाय थायोना बाजैया थेंक इउ बाजै बेफोर जाबाय गासिबो भुटान गोजाना बे दैयानो भुटाननिफ्राय फैनाय ओमफ्राय बे दैयावहाय जेसेबां ना बेलासिब्ला ना मोनगोन खाथियाव लिरनायबो दङ आइ लाभ सरलपारा ओमफ्राय सोरबाया जुदि फैयोब्ला फैनो हागोन बावहाय गोबां मानसिफोर फैयो बेरायफैयो बेरायनायालाय दा सोलिगासिनोबो दङ दा गारि गंसेयावहाय बाइकआव 100 रुपिस ओमफ्राय कारफोर लाबोयोबा जुदि 200 बेफोरावनो सोलिगोन नोंथांमोना मालाबा फैयोबा इन्जय लाफै फेमिलिनो ओमफ्राय हरबो थाफैनो हागोन फेमिलिसो दै खिन्थु बेचेलार फैयो बेखौ आं बुङाखै ओमफ्राय फैबाबो मोनसे क्लिन खालामनानै गालाङोब्ला गावबा गावनिनो एसे मोजां जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला दिनै बे अफ्रि ब्लग 2 चेनेलखौ आं बावहायनो दोनथ'बाय बाय बाय